हेलो लोगोफोर नै दायो आङो मोनसे जायगायाव दंफैयो बेनो जाहैबाय अरुणाचलाव गोग्लैयोदां बियो ने बालिजान होननायावहाय दंफैयो दा बेवहाय नोंथांमोना जे गोथां गोथां दंफांफोर नुदों बेनो जाहैबाय बानलु सिब्र बागान बानलु सिब्र बिफांफोर बेयो गासैबो बेयो जाहैबाय आंनि लोगोनि बिसोरनि न'खरनि बेवहाय जोङो दिनै बेरायफैदों देवबारखाय बेलासियावहाय फ्रि जानायखाय थ' आंनि लोगोआ नै दा बेवहाय फ्राय 30 बिगासोआनो दं होनना बुंदों बिराद बुरजा आरो एकदम ओरैबो दंजोबो ओमफ्राय हरैथिंबो दङ आरो दा नायथिं फैदों नै माखासेया गाहाय गाहाय बैथिंनिया एसे गोजौ गोजौ जाबाय आरो बिबार बारहांबाय जायगायाबो बिराद मोजांखा सोरगिदिंनो ओरैजाय बैथिं नाहरोब्ला साहाथिं हाजो बै जाहैबाय लोगो अनार डक्टरानो माबा फार्मारसो जाबाय बियो नै बिजि थुग्रा माबा माबि हाख'लाबायग्राया हाग्रा हाख'ग्रासो जाबाय अल इन अल गासैखौबो आरो डक्टरनि खामानिबो मावो आरो बानलुफोरबो गायो बानलु फिसा जागोन बे 12 मासिया ना मा होनना बुङो बिदिनो बांगाल औ सिदा सिदा जाग्राया बरियानो ओरैबायदि माने गुवारखा आरो लोगोफोर एसे सानैबो बेरायफैदों जों दान्दिसे सियालबो दङ ए नैबे जे आस बोनाय बियो बे ट्रेक्टर फिसा माबाजोंनो खालामो नामा बियो बे सिङाव जे ट्रेक्टर फिसा नुदों बेजोंनो हाग्रा दाङो बरियाथ' होमबा माने खदालफोरजों दांनांला आरो मुलि सारनाय मानायफ्रावल' बाहायनांसिगौ जाहैबाय ने माने बे दंफांफ्रा देरबाय नालाय मा जायो नोङो हाग्रा थैनायनि मेडिसिनखौ होयोबा बिनि माबा रुटफ्राथ' गोलाव जाबाय नालाय बे माने बेजों लोगोसे थैफायो आरो बे रोदाया गोलाव जानायनि थाखाय फर एग्जामपोल नै र' बेयाव खोबजोबनाय गोजाना नै बेयाव दिन्थिनो यस जेनेबा बेवहाय नोङो हाग्रा थैनायनि मुलिखौ होयोबा नै बिनि रोदाफ्रा गोलाव जाबाय नालाय नांदेरनानै थैयो आरो दा नै बेना नै सेस ओरै फैजोबबायना नै रोदाया ओरै फैजोबो आरो गोलाव गोलाव जायो बेखायनो बेवहाय होजाया होबाथाय बेफोरखौ थैबाय आरो बेखायनो लासै लासैनो दै बिराद खस्थ' खालामनानै दै होनांगौ बेयाव दंग' दं नालाय बैनिफ्राय बोनानै मेचिनजों बोयो मेचिनजों बोनानै दै होखो सानो माने अके ओमफ्राय बैयाव माथो फांसे फांनै रानदों बे बारजोंनि बे थाखाय जादों नामा माने बे बिराद गोरलैथार ब्रान्सफ्राना गुदिनिफ्रायसो बायो गुदिनिफ्रायसो बायखायो डाइरेक्ट जोंनाबो जों न'निया बायदों नुदों आं दाख्लै ओरैनिया गिदिर गिदिरसिन ने बैथिंनिफ्राय बिथिंनिया गिदिर माने फिथाइया खानो मोनथ'वाखै ने मोनथ'वाखै माने फार्स्ट गायजेननायाव मा जाखो थैजोबदों सेस गरम बांद्राय हिट जानानै ओमफ्राय दिनै दै सै थिगसे माने एकदम फ्लाद जाजासिम बैनिफ्राय बोनानै होलाजोब्बाय सेस होयै जेने थेने फार्स्ट गायजेनायाव थैदों माने उनाव गायफिननायनिसो नामा बियो फुलिफ्रा होमबा औ माखासेफ्रा माने गायसनलाबायनाय आरो माखासे 90%आनो माने उनाव गायनाय गोजा गायसनलाबायनाय आरो फार्स्टनिया माने सान्दुंजोंहाय बांद्राय हिटआप जानानै बिराद ड्राइमोन ना गोरान दै होनांगौ जायो ने बिरादनो औ दै होनांगौ जायो फार्स्टआवथ' जेनेबा दैनि सायावसो सोनारो जाहैबाय होमबा मोनबाथाय खिन्थु गोम मोनखासिगोन आरो खेबसेनो केजि बेसेबांसो थांनानै दङ नोंसिनि आइडिया 500 प्लास जानानै दं बिदि होनदोंमोन ए 500 अके एसे डाउन जादोंमोन 800 900 निफ्रायसो सुरु जायोमोन ना दाखालि बे लाना फैनाय आं फार्स्ट माने एसे खोनादोंमोन आरोना एसे फार्स्ट बायदियानो जाहैयो 650 ल'मोननो
650 नायदो बिराद गुवार बेवहाय 30 बिगासो जागोन होनदों नामा ने औ 30 बिगा ओमफ्राय बे 30 बिगाया खेबसे खागासेयावनो सानना नाय बेसेबां फैगोन आरो 500 होनना बुंदों केजि बिराद फैसायाबो गोबां गारबाय जाना केनसेयाथ' थांनाय जादों खोमा थांगोन बिराद बे माने इनभेस्टमेन्टसो नालाय इनभेस्टमेन्टसोथ' आरो माबा जेबो जाया फैसा गारनो हायाबा जेबो जाया बेनोथ' माने फैफिनगोन मेक आरामसे 10,50,000 बेफोरनोसै नै बागाना ओरैजाय एकदम हाजो जाबाय बिराद मोजां जायगायाबो एकदम सिनारिनो थानोबो गोरान खिन्थु दै होनांगौ जायो बिरादनो लेबारफोरबो हमनांगौ जायो खेबसेबो मुलि होजोबनांगौबा मामुलि नङा ओरैबायदि खस्थ' जागोन बेबायदि फुलिया नै दालायफ्रा बिराद गेस्रेम जायो गोग्लैदों नै आरो उनाव गोजौ जाबावोबाथ' बेवहाय दिरुंखौ होबावनांगोन बेयाव खाना होनांगोन ओरैनो माने दायो हमथानो थाखाय बिनि साइजनि हिसाबजोंसो खादों औ मानो होनबा नोङो एडभान्स खाबा जाहैनाय नङा नालाय येस हाइटआ बे जौलांबा आरो खादेरना होबावनांगोन आरो बिराद गोरलैथार बायनो नै ओमफ्राय जै एसे बायबाथाय रानजोबखायो गाय थारला थारलासो गाखायोनो आथाजों सिथाबनाय बायदि आरो ओरैजाय नै सापात बागान दङ बे सोरनि सापात बागाना अरुणाचल खासि खोमा अरुणाचलनिनो ने मालिकआबो अरुणाचलनिनो नोंदां प्राइभेट बरिया बे फिथाइ थाइजौब्ला गोजौ जाजोबब्ला मोजां नुबावगोनसो बरियानो ओरैबायदि बिराद माबा एक्सपेन्सेसआना बिराद दङ बेवहाय एकदम स्टार्टिंनिफ्राय लानानैनो एकदम माने एन्डिंसिम आरोना मुलियाथ' मुलि होबाय था माने पेस्टिसाइड्सखौथ' होनांगौ गोनां जाखायो एसेबाबो माने प्रडाक्सननि थाखाय ओमफ्राय नैबे बेफोरलाय औवानि माने औ बानलुखौ बोरै अरनानै एम्फौ जाबाय थायो फाथा खालामना फिथाइखौ आसरितने बानलु गोसाब्लाबो माबायदि एम्फौआ जायो मेनलि बिनि फिथाइखौहाय साप्लाइआ बबेथिं थाङो बांसिन हरनाया नागालेण्डफोरथिं होननाय खोनायो आं बांसिन नागालेण्डफोरथिं हरनानै एक्सपर्ट खालामो आउट कान्ट्रि खालामो ना आउट कान्ट्रियाव बिसोरो फोरानो दा फोराननानैसो माबायो ना बेखौथ' एक्जेक्टलि बुंनो हाया गोरानाथ' दामसिन बायदि होननाय खोनादों गोराना दामसिन दामालाय खिन्थु नोङो 1 केजि गोरानखौहाय 1 केजि खालामनोबा गोथाङा सेरबासेयाथ' नांखागोन ना नांगोन रानबा डिहाइड्रेसन जाजोबो नालाय वेटआ माने माबा जासिनो खम जाहैयो रानब्ला गुड होमबा दामफ्रा 100-200ल' सोलिदोंबा नोङो ड्राइ खालामनानै फानबा जेनेबा सेरसेयाव 200 होमबा सेरबायावहाय जुदि 1 केजि जायो गोराना होमबा नोङो सेरबायाव 1000ल'सो दा खिन्थु नों माबा फोराननानै फानबाथ' 3000 गाहाम मोनहैयोबालाय 2000 नोंना बेनिफिट जागासिनो दं बेनिफिट गुवाहाटियाव बिदि पेकेट मोनसेयावहाय 100 ग्रामसफोरल' जागोन दां 100 लाखायो पेकेट मोनसेयाव गोराना आंनावबो खनसे केरेलायावहाय सासे मानसिया सोंदोंमोनलै बिदि बानलु सिब्र' बेबायदि मोनोब्ला खिन्था होननानै ओजोंहाय माने गावसोरबो पिकल माबा माबि बानायनायफ्राव होयो होनदांलै बबेबा मैगं जानाय माबाफ्रावहाय आसारफोरावहाय बेवहाय गासै 30 बिगा दङ 30 बिगायावहाय हमनानै ला जोङो बिगासेयाव 1.5 लाख खमथारखौनो हमोब्लाबो 1.5 लाखनिथ' बारा मोनो होनना बुंदों प्रेक्टिकेल मावनानै मोननाय मानसिफ्रा 2 लाखफोराथ' मोनो बायदि होनना बुंदों खिन्थु जों 1.5 लाख हमनानै लायोब्लाबो 30 बिगायावहाय आइ थिंक बेसेबां जागोन 45 एलफोरा फैगोन आरो एकदम माने
जास्ट हमनानै लानाय आरो बियो खिन्थु बिनि बांसिनबो फैगोन मानो होनबा गोबां प्रेक्टिकेल मावनानै मोननाय मानसिफ्रा खिन्थायो बेबायदि आरो स' बेयाव गासै 30 बिगा दङ मावनो हायोब्ला फिथाइयाबो दङ इन्डिपेन्डेन्स रावनिबो सोरबा सरखारनियाव सोनारनांगौ गैया गावनि गोसो बायदि आरो खस्थ'बो दङ नाथाय बयबो मिथिखागौ दा खस्थ'नि फिथाइया गोथाव होननानै बुङो सरखाराबो टेक्स लाया जेबो बुंनो हाया नाथाय बेल'नो माने मेहनत खालामनांगौ माने खस्थ' खालामनांगौ जायो बेबायदि आरो दा बेबायदिनि मावनानै गावनि हानाय बायदि मावनानैजोंनो जोंनि माखासे बर'फ्राबो जौगाबोगासिनो दङ बिसेसके जोंनि बे गहपुर एरियायावहाय गोबां बेबायदि बानलु गायग्राफोर दंसै दानिया जों गामियावबो गोबां गायसै एसे एनै बिगासेब्लाबो आधा बिगाफोरब्लाबो बेजोंनो गोबां सहाय जादों आरो गोबां माने माखासे उन्नति जानायखौहाय नुनो मोनदों हानाय मानि जोङो नाजानांगौसो जायफ्रा ओरैनो बेखार थालाबायनाय बेफोरबायदिखौ नाजायोब्ला गाहामसो आरो बेवहाय नुनो हागोन गोबांनो दंफांफ्रा दायो नै बेवहाय बेबायदि नुबाय फानलु गायनाय मानाय दा जोंनि मानसिफ्रा गोबांनो फानलु गायनायावहाय बिराद बेस्थ' नुसै जोंनिथिंहाय ओरै गहपुर एरियाथिं गोबां गायो आरो मोनगासिनोबो दङ नाथाय जोंना फानलुल' नङा गुबुनफ्रा बे फानलु गायनाय नुनानै जों फानलु गायनोसै होननानै बयबो गोसो जाग्लुंनानै गायनानै बायसान्सनि मालाबा समावहाय आबादनि खोथा बोथोरनि खोथा जायो मालाबा फ्लपबो जायो जुदि ज्रयैनो थैयोब्ला लुकसानफोर जायोब्ला ओमफ्राय बेयावनो निरासा जानो नागिरो थ' जोंना बानलुल' नङा बानलुनि अनगायै गोबां आबादफोरबो दङ बेफोरखौबो जों मावनो हायो दानि जुगावथ' गोबां बेबायदिनो स्कपफोरबो फैबाय गोबां गुबुन गुबुन आबादफोर ओंखारबोबाय हमनानै ला स्ट्रबेरिफोरनो आरो बिदिनो ड्रागन दंफांफोर ड्रागन फिथाइ बायदिसिनाफोर जे मोनजायो जोङो बेफोरबायदि अनेक रोखोमनि ओंखारबोगासिनो दं आरो बैफोरखौबो जों गायनो हायो आरो स' बयबो बेबायदि गायबाय होननानै गोसो गुदुं जानानै खिन्थु बोरैबा फ्लप जाबाय बायोब्ला निरासा जानांगौ बे नङा बेल' नङा जोंहा गोबां आबादफोरबो दङ बेफोरखौबो मावनो हायो आरो बिथिंबो फानलु बागान गोजा बेयावबो बिबार एकदम बारफबजोबा हनै बेवहाय खै बिगा जागोन बेयावबो बिराद बुरजा नै 30 बिगाथ' जागोन बेयावबो बारगोनसो एकदम बिराद गुवार गोम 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 जाजोब्बाय बे गुबुन मालिकनि ओरैबायदि बुरजाखा नै बिबारा ओरैबायदि बिबार फिथाइयाव माने बांद्राय